achievement as a human being आंबो जेबो माने different खालामाखै बै आं जेरै जाय मानसिफोरा जेसेबां माने साक्सेस जादों आंबो बिसोरनिफ्राय जेसेबां एडभाइस मोनबोदों बा बिसोरखौ जेब्लायबो फल' खालामबोदों जोंहा गोबां गेदेर गेदेर दादामोन आब'मोन दङ जोंनि बर'नि गेजेरावबो आं बिसोरनि माखासे खोथाफोरखौबो जेब्लायबो फल' खालामबोयोमोन आरोना बिनि उनावहाय नैबे मोनसे कम्पिटिटिभ एग्जामखौ जेब्ला क्रेक खालामनांगौ होनोब्ला नों जेब्लायबो कनसिस्टेन्सिया थाथारनांगोन आरो नों हार्ड वार्कआथ' डेफिनेटलि खालामनांगोन बिनि उनावहाय नोङो मा होनो जेब्लायबो नोङो माने नोंनि एमखौ साननानै ब्रेनखौ ट्रेन खालामनांगोन जे जाहाथे आंनि ब्रेना बिनि फारसे पजिटिभ खामानिखौ जेब्लायबो मावलांबाय थायो बिनि उनावहाय बेखौनो बुंनो सानो औ गोबां उफ्रा गियान दङ बे उफ्रा गियानखौ बोरै मोननो हायो उफेरा गियान होननानै बुङोब्ला जोङो सानफ्रोमबो क्लासावथ' जोङो 9 to 3 बिदिया क्लासाव थायो फोरोंगिरिफोरजों थायो बावहाय जोङो माखासे डेफिनेटलि मोनो जों उफेरा गियानखौबो बाट जोङो बांसिन मस्ट अफ दा माने लेखानि गियानखौ मोनो आरोना बेजों लोगोसे माखासे उफेरा गियान बुङोबा जोंनि गार्जेनफोराबो रल थायो ससाइटिया रल थायो अबभियासलि एबसुआबो रल दङ बावहाय मानोना उन्दैनिफ्रायनो आङो जेब्ला इउ एन एकाडेमियाव फरायदोंमोन अब्ला माने माबा फेलिसिटेसन प्रग्राम बा माबा मोनसे प्रग्राम जुथुमनानै माने मोजां भाइब्स होनो जेब्लाबो एबसुआ नाजाबोदों बावहाय जोंखौ सारमोना लांबाय थायोमोन बेनिफ्राय आङो बैफोर सारमोननिफ्राय एसे एसे साफ्रोमबो जेसेबां आं लाइफआव जेसेबां मानसि लोगो मोनदों बेनिफ्राय माने मोनसे मोजां उफेरा गियानखौ पिकआप खालामनो जेब्लायबो नाजायो आरो आं बेखौ जेब्लायबो आंनि लाइफआव एप्लाइ खालामनो नाजायो घन्टा होनोब्लाथ' बावहाय आङो नों बेसेबां घन्टा माने सानसेयाव नोङो जुदि कनसिसटेन्सि दङब्ला नोङो सानसेयाव नैबे माबानिखौ बुंला आङो स्कुल लेभेल बा बर्डनिखौ बुंला कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय आङो एप्रक्स 7 to 8 बिदि आवार्स फरायोमोन आरो बेल' नङा जेब्लानो जेनेबा टाइम मोनो माब्लाबा खमबो जायोमोन बाट जेब्लानो आं टाइम मोनो बेखौ नेक्स्ट देआवहाय आङो माने मेकआप खालामनो थाखाय बेबायदि खालामो MBBS वेल बेवहाय मोनसे स्ट'रि दंमोन आं बेखौ गोबां बार बुंबाय माने उन्दैनिफ्रायनो उन्दैयावहाय बुंदों आंनि मेगना ना डक्टरनिफ्राय लाबोनाय समाव माबा मोनसे प्रब्लेम बा डिफेक्ट जादोंमोन बिनि उनावहाय माने बै गोबां नागिरदोंमोन अजा बा डक्टर बेवहाय जायाखैमोन बाट जुरि होननाय डक्टर्स बङाइगावआव सासे डक्टर दंमोन जानो हागौ दाबो दं आंथ' बारा मिथिला बेवहाय थांनानै आंनि मेगना मोजां जादोंमोन बिनि उनाव मा बाबामोना बुंबाय थाबाय जे आंनि फिसाजोआबो डक्टर जागोन बिनिफ्राय आंबो जेब्ला सानबाय माने बुजिबोबाय डक्टरा माबायदि प्रफेसन बा आंखौ जुरि दासआ मोजां खालामदों आं बिनि उनाव थावजेन्स अफ थावजेन्स सोरखौबा मोजां खालामनानै बा बिनि लाइफआव आं इन्सपिरेसन जाहैनो हागौ स' आं बेखौ साननायजों लोगोसे डक्टरा जे बुंनो थाङोब्ला सेकेन्ड गड होननानै बुङो स' आङो ससाइटिनि थाखायबो बुहुत मोजां खामानि मावनाय जागोन बेखौ साननानै आं डक्टरखौनो जानोसै बेबायदि लानाय जादों माने स्पेसियेलिस्टखौथ' आं दा गायन'खौ सानदों गायन' बा मेडिसिन बाट आं बेसेबां डेप्थआव हाबथ'वाखै हिसाबै माने आंनि दा जास्ट बिगिनिंसो आरो माने फरायबाय थानाय समाव आङो माने सोलायहैनोबो हागौ आंनि बे स्पेसियेलिस्ट खालामनायनि जा थांखि स' आं बेखौ दा सियरलि बुंनो हाथ'ला नोंथाङाथ' बर' मिडियामनिफ्राय फरायबोनाय फरायसा स' बेफोरबायदि एचिभमेन्टखौ एचिभ खालामनो थाखाय मिडियामा माबा मोनसे बेरियार फैयो नामा आंनि नुनायावथ' मिडियामा बेरियार जानो हाया सासे स्टुडेन्टआ मिडियामजों जेबो मेटार खालामा माने नों इंलिसानो जा आसामिसानो जा बा बर'आवनो जा जुदि नोंहा सिगांनिफ्रायनो बा कनसेप्टफोरा बुजियोब्ला आरो ओरैबायदि जे माने लेंगुवेज होननाया नों लेखानि सोरबा ओरैबायदिबो जानांगौ जाय माने इंलिसखौ बुंनो हाया बा बे लेखानिखौ एकदम बुजिजोबो बेबायदि जानो हागौ बाट बेनिखायनो आं सानो मिडियामा जेबो बेरियार फैयाखै आरो फैनो हाथ'वा नोंथांनि जिथुनाखि प्राइमारि
जिथुनाखि गियान हरनाय बे फरायसा एबा फरायसालियावहाय नोंथांखौ दिनै बरायबाय माबायदि मोनदों गोसोखौ? बेथ' जोबोद गोजोननाय मोनदोंखौनो होननांगोन जिहेतु साफ्रोमबो स्टुडेन्टआनो माने ड्रिम थायो जानांगौ जेरै आंहा दंमोन माने जेब्ला आं थांदोंमोन पास आउट जादोंमोन अब्ला आं सानोमोन जेरैखि जाया 5 इयार्सआनो जा 10 इयार्सआनो जा सानसे आं माबा मोनसे मोजां खामानि मावनानै बे स्कुलाव फेलिसिटेसन खालामजाफिनबावगोन बेबायदि मोनसे एम दंमोन स' डेफिनेटलि दिनैहाय आंनि थाखाय स्पेसियेलि फेलिसिटेसन प्रग्राम खालामनानै जिहेतु आंखौ बरायदों बिनि थाखाय आं माने बहुत गोजोननाय मोनदों। फोरोंगिरि आरो नोंथांनि न'खरनिखौ नों मा हामलायथि बावनो सानो? बे दिनैनि नैबे जा आं एचिभमेन्ट खालामदों बावहायथ' गासिबो फोरोंगिरिनि जेसेबां नलेज उन्दैनिफ्राय होबोदों बेनि मोनसे कम्बनि फिथाइ होननानै बुंब्लाबो खम जाया जिहेतु फोरोंगिरिखौनो जों उन्दैनिफ्राय ब्लाइन्डलि फल' खालामबोदों बिसोरनि सायावनो स' फोरोंगिरिया मेन रल खालामो होननानै आं सानो आंनि दिनैनि नैबे एचिभमेन्टआव आरो आं फिउचारावबो जेसेबां एचिभमेन्ट खालामनांगौआथ' बहुत दंबावो बावहाय they will always be a part of that achievement. Thank you. जुनियरफोरनो ना थ' आं बेखौनो बुंगोन जे माने एम इन लाइफ सेट खालामनानै बिनि थाखायथ' खामानि मावखानांगोन हार्ड वर्कनि अनगा जेबो जों साक्सेस जानायनि सिमांबो नुनो हाखाया आरो जेब्लायबो कनसिस्टेन्सि डिटारमिनेसन डेडिकेसन डिजायारा थाबाय थानांगोन आरो लास्टाव मा होनो फेलियरजों अबभियासलि सानसे फेस खालामनांगौ जानो हागौ एन्ड फेलियर इज ए पार्ट अफ साक्सेस स' नों फेलियरखौ जेब्ला फेस खालामो अब्ला साननाङा दि बेनो आंनि जोबथा बा आंजोंनो मानो इसेबां गाज्रि जायो बिदि नङा फेलियरखौ जेब्ला नों फेस खालामगोन अब्लासो साक्सेसनि फिथाइया बेसे गोदै बेखौ मिथिगोन बेजों लोगोसे लास्टाव नेभार गिभ आप आं बेखौनो मेसेजखौ होनो सानो।